Hey everyone, welcome back to another vlog. जोंनि गुबुन मोनसे भिडिअआव नोंथांमोन गासैखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। आं दिनै एसे बाहेरायाव थांनो ओंखारदों आरो बे गोबाव जाबायमोन आरो आंनि खानायनि अबस्थायाबो बारा मोजां नंला आरो एकदम जेब्लानिफ्राय कर'ना फैदोंना बे मार्च माने जानुवारि आं लास्ट खोमा बे जानुवारियावनो बे आंनाथ' मुसुगुरा बारा एकदम माबा नङा गोसोम नङा थेवबाबो आरो एसे लेथ्रा नुगासिनो आं गावखौनो आरो एकदम जानुवारिनिफ्रायनो आं थ्रेडिं खालामाखै थेवबाबो बारा पात्ता मोना आंना गैयाना बे पात्ला ओंखायनो आं दिनै पार्लाराव थांनो ओंखारदों आरो लोगोफोर हासबेन्डआथ' जोहोलावाथ' अफिसाव थांदों दा आंना ओरै खानायखौबो एसे माने काट खालामनांगौ आरो नङाबा गेजेर गेजेर काट खालामबाय थायाबा बे बिबार बारोना बे खानायाबो आंना एसे गावदों बिबार बारदों दा ओंखायनो सानदों दिनैनो दा फ्रि जाबाय खामानिफोरखौ मावनानै ओंखायनो पार्लारावनो थांना फैनोसै इदि होननानै आरो दा गोजां बोथोर फैबायना ओंखायनो बे सान्दुङानो गैया लोगोफोर सान्दुं गैया सब बेसे गोसोम आरो गोसोम एकदम गोबाव साननि उनाव आरो बे क्वारेन्टाइन थानायनि उनाव दिनैसो बाहेरायाव ओंखारदों आरो आं बिराद गोबाव जाबायमोन इदि बे कर'नानि थाखाय जे क्वारेन्टाइनाव दंमोन ना ओंखायनो बाहेरायाव ओंखाराखैमोन आरो दिनैसो बाहेरायाव ओंखारदों मार्केटाव दा गोजां बोथोर फैबायना बे दिल्लीयाव दा सान्दुङानो ओंखारनाय नङा आरो बिदिनोसै आरो दाथ' फेनबो लानो हायासो दा ओरैबायदि सिटुवेसन जाना फैबाय आरो मोजांसो बोथोरा दा स्वेटार जोमनो मोनसिगोन ना लोगोफोर आं दाबो डिसाइड खालामाखैनो माबे पार्लाराव थांगोन मिथिया आरो जेराव मोनो बेहायथ' मेरला पार्लार दङ बाट आंना सिनायनाया बे जों जेराव आवगायाव दंमोन ना बेहायसो मोन आरो बाट बेसिम थाङा आरो आं बेहायनो बहाबा खाथियाव मोनबा बेहायनो माबा खालामसिगोन आरो बेहायनो खाथियाव मोनबाथाय आरो जोंना दिनै डिलिभारिबो बिदि फैनाय खोथामोन आरो माबा मोनसे न'नि थाखाय माबा मोनसे जिनिस अर्डार होदों आरो दा मालाबा फैयो मिथिया आरो बैथिं लामाफोरखौ पुरा मोजां खालामगासिनो रिन'भेट खालामगासिनो सब लोगोफोर पार्लाराव मोनफैबाय दा हाबफैनोसै आरो नैबेनो पार्लारा लोगोफोर आंनि हेयार काट खानाय माबायदि नुदों मोजां नुदोंना लोगोफोर आं मोजां नुदों आरो नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय आरो आं जास्ट बे पार्लारनि माने नेमखौ बुंदों आरो बिदि खालामना हो बिदि होननानै ओमफ्राय आंथ' जेबो मिथिया माने बे हेयार काटनि नामफोरखौबो आं मिथिया बाट नेमा खालामना होबाय आरो जेखिजाया आं मोजां मोनदों आरो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय आरो माबायदि मोनदों बे जाबाय आंनि निउ लुक लोगोफोर दिस इज माइ निउ लुक मोजां आरो इसोरो आरो दिनै थाब थांदोंना आं 11टासोआव खुलिनाय लोगो लोगोनो थांदों ओंखायनो खालि बा जेनेबा बिसोरबो गावनि गोसो बायदि टाइम होनानै मोजाङै माने डिजाइन खालामना होयोना आरो बिदि मानसिया वेट खालामबाय थाबाथाय बिसोरबो एसे थाब सिनना होयोना ओंखायनो आं दिनै थांबाय खालि आरो आंनो फार्स्ट बिसोर आलारि बाथिसो सावगासिनोमोन आरो बारा लायाखै लोगोफोर अनलि 250 रुपिस माबायदि नुदों नोंथांमोना खोन्थाबानो जाबाय कमेन्ट बक्सआव लोगोफोर बेनो आरो आंनि खानायनि निउ लुक आरो आं खानाय सिननायनि उनाव आंनि निउ लुक आरो बेनो माबायदि नुदों नोंथांमोना लोगोफोर आं बिराद मोजां मोनदों आरो माने मेदामा बिराद मोजाङै माने सम लानानै मोजां माने आं जिबायदि लुगैदोंमोन आरो बेबायदि काट खालामना होबाय आरो बारा दामबो लायाखै अनलि 250 रुपिस लादों आरो थ्रेडिं खालामदों थ्रेडिंआव 30 रुपिस टटेल 280 रुपिस लादों आरो लोगोफोर इसका वेट कितना किलो होगा भैया? मैक्सिमम 30 से 20 30। इतना वेट? आप अकेले मतलब यहाँ खाने कैसे लेके आए? लोगोफोर जोंना गोदान टेबल अर्डार होदोंमोन टेबल फैबाय ये 24 घंटे में 2 घंटे में आ जा रहा है हाँ। ऐसा टाइम होता है 24 घंटे हाँ मतलब हम लोग 2-3 घंटे में करवा देते हैं असेंबल हाँ तो 2-3 घंटे में कारपेंटर आएगा पेपर भाई के थ्रू हाँ वो करके चला जाएगा हाँ
लोगोफोर ओरैनो जोंना टेबोल अर्डार होदोंमोन दा मोनफैबाय आरो दा डिलिभारि बया डिलिभार खालामनानै थांबाय दा बिसोरनि मोनसे प्रसिडिउरखौ मोजां मोनदों आरो फैनाय बे कभारखौ आरो बिसोरो आरोबाव लांफिनो आरो मोजां आरो दाथ' जोंनाव होलांबाबो आरो जोंथ' बेखौ इउज खालामनाय नङामोन ना जों उनावहाय बेखौ गारगौमोनसो डास्टबिनावसो जोङो गारहरगौमोन ना जेबो वेस्ट जागौमोन बियो दा जेखि जाया माने बिसोरनि जि माने कम्पानिया आरो बे मोजां मोनसे कनसेप्ट लादों आरो माने जेखि जाया मोजां आरो दा वेस्टबो जाया आरो बिसोर गावनो बेखौ खुलिदों बे बुस्थुखौ टेबोलखौ आरो ओरैनो गावनो खुलिदों ओमफ्राय गावसोरनो आरो माने आनबक्सिं खालामनानै गावसोरनो सब चेक खालामनानै फट' क्लिक खालामनानै लांबाय आरो ओमफ्राय पेकखौबो गावसोर लांबाय आरो उनावहाय बिसोरो जोंनि बायदि सेम इकुवेल साइजनि जुदि सोरबा टेबोल अर्डार होबाथाय आरो बिसोर बेहाय पेक खालामना होनो हागोन वेस्ट जाया आरो मोजां आरो एकदम मा बुंनो आरोना लोगोफोर माने मानसिनि न'आव माने बुस्थुनि आंखालानो जोबा जोंथ' बे गावनि न' नङा थेवबाबो आरो नोंथांमोनाथ' नुबायनो थादों गावनि न' नङाबाबो आरो जों मानसि हिसाबै थाबाथ' माल बुस्थु नांखागौ जायोना दा जोंनाव अलरेडि बेबायदि टेबोल दङ बे गंसे आरो बे बाहेराव बे रुमाव थेवबाबो आरो दा जोंनो बे फिसासा माने गंसे टेबोल बिदि नांगौ जाना दंमोन आरो दा ओंखायनो दाख्लै जोहोलाव अर्डार होबाय आरो जेखि जाया नांगौ जोंनो टेबोल बिदि होननानै अर्डार होबाय आरो दा जेखि जाया खै लाखोथाय बिसोरो सप्तासेनि उनाव अनलाइन अर्डार होदोंमोन ना दा बिसोर डेलिभार खालामनो फैबाय आरो दा लोगोफोर नोंथांमोनखौ एसे उनाव लोगो मोनसिगोन दे आं फार्स्टआवनो आंनि उदैखौ फुजा खालामना लानोसै आरो अब्लासो नोंथांमोनजों रायज्लायनो हागोन ना उनावहाय लोगोफोर आं ओंखाम जाखांबाय बिराद गोथाव मोनबाय आरो दिनै बे मुला आलु फ्राय दा ओरैबाबो मुलाया गोरलै ओंखारदोंना ओंखायनो माने दा जानो गोथाव आरो बे समाव दा लोगोफोर दिनैनि भ्लगखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो आंनि हेयार स्टाइलखौ माबायदि नुदों बेनि सोमोन्दै कमेन्टबो खालाम आरो लोगोसे लोगोफोरजों शेयार खालाम आरो लोगोसे जायफोर बिथांमोना जोंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनो दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर बाय बाय